खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। गिबि रादाबाव दं जरासे बिसि फिसाया जायगायावनो जिउ गोमादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाथाया जादों महाराष्ट्रनि बैजापुराव। मिथिनो मोननाय बादिब्ला मैया बुधबारखालि मन्दिर नायखांना न'आव फैफिननाय समाव बिसोर गाखोनाय गारिया कार्ग' मुंनि गंसे ट्राकजों सौग्रावनाय जाथाय जानायाव जरासे बिसि फिसायनि जिउआ अबथिरा गोमादोंमोन आरो सासे बिबनायाबो जिउ गोमाजादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे जाथायाव सानै उन्दै गथ'फोराबो गोब्राबै जखम जादों होनना मिथिनो मोननाय जादों। जिउ गोमाजानाय सुबुंफोरनि मुंफोरा फारियै अनिल किसान राठर 35 बोसोर बैसोनि, बिनि बिसि भाग्यश्री राठर 32 बोसोर आरो बिबनाय रहित सुनील राठर 12 बोसोर होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं बेरगावआव ना फालांगिरिफोरनो आइस बक्सजों लोगोसे साइकेल रानना होदों। बिटिसि सोरखारनि ना फिसिग्रा बिफाना ना फानग्रा सुबुंफोरनो बेसेन नाङै आइस बक्स आरो साइकेल रानना होदों। मख'नो गोनांदि उदालगुरि जिल्लानि सिङाव गासै सा 77 फिसा ना फालांगिरिफोरनो गंफायै आइस बक्स आरो गंफायै साइकेल बेसेन लायालासे राननानै होदों। बे हाबाफारियाव बेरगाव जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि निर्मल बर', नेहाथारि एन्थनी बसुमतारी, बेरगाव ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि बुद्धिराम बर', नेहाथारि प्रणब बर' मोनहा बाहागो लाना साइकेल राननाय आफादाव बिटिसिनि इएम दावबायसा बर'आ साइकेल राननाय हाबाफारिखौ जागायो होनना मिथिनो मोननाय जादों। बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि फिसा फिसा ना फाननाय फालांगि खालामग्रा सुबुंफोरा बे बिथिंनि गेजेरजों राङारि बिथिङाव गोख्रों जानो हागोन आरो नखर सामलायनायाव गोबां मदद खालामगोन होनना बिथाङा बुंथियो। थामथि रादाबाव दं सासे हाग्रा बिफाननि मावथिया जिउ गोमाजादों। मिथिनो मोननाय बादिब्ला सासे हाग्रा बिफाननि मावथिया मासे मैदेरखौ हाग्रायाव होहरफिननो नाजानाय समावनो मैदेरजों गाथारजादों आरो सासे हाग्रा बिफाननि मावथिया जखम जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाथाया जादों आसामनि मरिगाव जिल्लानि दरमथुल ओनसोलनि हाग्रा बिफाननि सिङाव। ब्रैथि रादाबाव दं बर'नि आंगो फिसा अरफना नार्जारिया हारि आरो हादरनि थाखाय गोग्गाथाव आरो बाख्नायथाव खौरां लाबोदों। मिथिनो मोननाय बादिब्ला गिबियै इन्डियान आन्डार-20 वमेन्स टीमनि केप्टेन महरै हानजाखौ दैदेननायाव देरहासारनो हादों। मैया भियेटनामनि बाइट ट्राइड स्टेडियामाव जानाय गिबि राउन्ड एएफसी आन्डार-20 वमेन्स एशियान काप 2023 जोलुर बादायलायनायाव सिंगापुर जोलुर हानजाखौ अरफना नार्जारिनि दैदेननायाव भारतनि आइजो जोलुर हानजाया गासै 7 गल सोना देरहासार जानो हादों। मख'जाथाव बाथ्रा दि बे 7 गलनि गेजेराव बर'नि आंगो फिसा अरफना नार्जारिया 2 गल सोनो हादों। बेनि उनाव नैथि राउन्ड जोलुर बादायलायनाया भारत आरो इन्ड'नेसियानि गेजेराव फैगौ 9 मार्चआव गेलेनाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। बाथि रादाबाव दं बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलाव 25 कौटि रां बाजेट खालामनायनि मा ओंथि दं होनना एमसिएलए देरहासार बसुमतारीया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो। बिथां एमसिएलआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंबावदों दि राकेश ब्रह्मआ गेजेर गेजेर बमबादि बेरफ्रुयो। बिपिएफ दोलोनि मानसिया इउपिपिएल दोलोआव हाबफैदों होननाया राजखान्थिनि नाटकसो। रावबो बिपिएफ दोलोनि मानसिया इउपिपिएल दोलोआव हाबफैया। रायजो राजाफोरा हाग्रामा महिलारिनि सायावनो बिसास दं। 3 बोसोराव प्रमद बर'नि दैदेननाय सरकाराव जेबो परिबर्तन जायाखै होनना बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिबावो।